अराय सम गावनि हारिनि थाखाय जिउ बाउसोमबोनायखा दा मानो पलिटिकेल खामखो मानो पलिटिकेल जाजोबखो मानसिफ्रा माने दिनै हिमन्तखौ माबा मोनसे बुंबा जे माने आंनि गाद्दिया खारगोन बेबायदिसो साननानै बिसोर दिनैसिम जेबो जाहोआखै बेनो खोथाया जेबो नङा बिसोरो दुरबल आरो बिसोरो जोंनि बे काउन्सिलखौ सालायनो हानाय बिसोरा खेमता गैया आरो सोरखौबा माबा मोनसे धमकि बा माबा मोनसे रायलायनानै बिसोरो माबा मोनसे फान लाबोनो हानाय बिसोरा खेमता गैया बिसोरो टटेलि फेलर आरो दुरबल दिनै सारा आसामनि जेसेबां जों दिनैसिम जिल्ला दाबाय दिनैथ' रायजोफोरा खुब पजिटिभ मोनफ्रोमबो जिल्लायाव जाबायदि बरायदों जाबायदि जोंखौ मोजां मोनदों बे बेलायाव नायबाथ' रायजोफोरा जों माने फुल पजिटिभाव दं आरो दिनै सारा आसामावनो जों दिनै 20टा जिल्ला दिनैसिम जों दिनै दाबाय दिनै जों गवालपारा जिल्ला जों दुधनैयाव दादों दिनै बड' पिपल पार्टि वुमेन विंस आरो इउथ विंस मोनथाम मोनसे मेन बडि आरो मोननै गांखं आफादखौ जों दिनै कमप्लिट दाबाय जोंनि बे दुधनैयाव गवालपारायाव आरो जोंहा आरो मोननै मोनथामसो आरो दंबावो जोंहा दानो जेरै साउथ कामरुप करिमगन्ज आरो सिलचर बेफोरबायदियाव जों थाबैनो साननैसोनि उनाव ओंखारलांगोन आरो दानो थांखियाथ' जोंना बहुद दं जोंनि रायजोखौ लानानै दिनै 5 बोसोर दिनै काउन्सिला थाबाय जों दिनै जि बिटिसिनि बायजोनि बर' माहारि एबा इउथ्सआ जि सिमां नुदोंमोन बे काउन्सिलखौ लानानै बे सिमांखौ जों सुफुंनो थाखाय जोङो माने थांखि लादों आरो बहुद मोजां मोजां थांखि दं जोंजों लोगोसे बे थांखिखौ जों आगबारिहोगोन आवगायहोगोन जोंथ' फुल एकदम साननैसोनि उनाव जोंथ' प्रटेस्ट खालामगोन मानो होनबा दिनै 5 बोसोर बारलांबाय बे 5 बोसोर बारनायनि उनावबो दिनैसिम खुनु भिलेज नटिफिकेसन बिसोर खालामनो हायाखै आरो मा दिनै बुंनांगोन ओरैबायदि दुखुनांथाव मोनसे बाथ्रा दिनै सेन्ट्रेलाव बिजेपि सरकार आसामाव बिजेपि सरकार आरो जि दादों माने दा सालायगासिनो दं इन्टारिम बा बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ दा बे सरकाराबो दिनै बिजेपि होमबा बे सुवा अबाव माने बाजिना दं माने सोर माने बेखौ हमथाना दोनदों मानो होनबा सरकारानो बिसोरनो जोब दिनैसिम मानो जाहोनो हायाखै बिजेपियानो बिजेपिजों बिसोरो बे मा खनायाव मा जाना दं माने बेखौ जों बुजिनो हायाखै आरो माने दिनै इलेक्सनखौ फाथिनो लुबैयैनि सायाव माने आङो रोखा बुङो बिसोरो फाथिनो लुगैबाबो बिसोरो माने एसे दुरबल मानसिफोरा माने मानो दुरबल होनबा दिनै बिसोरो गावसोरनो बुंना लायो आङो नुदों ससियेल मिडियाफ्राव मा होनो 5 बोसोर जाबाय जों जेबो मावनो हायाखै 5 बोसोर जाबाय जों इलेक्सन भिलेज नटिफिकेसन जेबो खालामनो हायाखै आरो सरकारा सोर गोसोबा नोंसोर सरकार जालायनानै फाथिनो हायैनि मा खोथा दं दिनै बाजेट खम बे बाजेटनि बेलायाव सारा आसामाव 10 लाखनि बारा बिटिसिनि बायजोआव बर'फोर दं आरसिसि ब्रिजआनो 50 करोड़ गाहाम फैयो बे 13.5 करोड़ 10 लाख सुबुंनो बे 13.5 करोड़ हरनायाव बिसोरो लाजिनाय गैया लाजियाखै होनबा बिसोरो दिनै फिसा जि सुबुं अनजिमा खमफोरानो दिनै 200 करोड़ गाहाम मोनो सोरबा बायदिया 100 करोड़ गाहाम मोनो एथ' बुरजा जोंना सुबुं अनजिमा दं जेरै 10 लाख गोजो जोंना बर'आ बिटिसिनि बायजोआव दं दा बेयाव मिनिमाम 500 करोड़ जों मोननांगौ माबायदि बिसोर 13.5 करोड़ल' बुरखाय जाखो मानो बुरखाय जाखो बिसोरो ना बिसोर गियो नामा मामाखौ गियो नामा मामाखौ गिनानै बिया नामा दिनै बिबा किजानि आंखौ लावथिजों बुगोन नामा बेबायदि सानो नामा बिसोरो आरे नोंसोर जुदि बिनो होआबा बै मामाया बिजेपि गभर्नमेन्टआ जुदि होआबा नोंसोरो ओंखार बिजेपिनिफ्राय ओंखार 26आव लीला खिला देखाय बे 26आव लीला खिला देखायबानो बिसोर गिगोन ना मानो गिहोआखै बिसोरखौ
आरो जों गिनांगौ ना बिजेपि सरकारा गिनांगौ? जोंनि हारिया अराय सम जुजारुखा, अराय सम गावनि हारिनि थाखाय जिउ बाउसोमबोनायखा। दा मानो पलिटिकेल खामखो, मानो पलिटिकेल जाजोबखो मानसिफ्रा? माने दिनै हिमन्तखौ माबा मोनसे बुंबा जे माने आंनि गाद्दिया खारगोन बेबायदिसो साननानै बिसोर दिनैसिम जेबो जाहोआखै। बेनो खोथाया, जेबो नङा। बिसोरो दुरबल आरो बिसोरो जोंनि बे काउन्सिलखौ सालायनो हानाय बिसोरहा खेमता गैया। आरो सोरखौबा माबा मोनसे धमकि बा माबा मोनसे रायलायनानै बिसोरो माबा मोनसे फान्ड लाबोनो हानाय बिसोरहा खेमता गैया। बिसोरो टटेलि फेलर आरो दुरबल।